সময়ও আর দায়িত্ববশে পালন খাওয়া থাইমিয়া প্রাইমারি কমিটি নাংফো সাজাক নরা প্রত্যেক মাস মিটিং আসুক দি 2 রংনি থানংथुं सला रंनि थानंथुं मिटिं आसुगै प्रत्येक मास ब्रुम ब्रुम न गताल मेम्बार एड खाइदि नै जे प्राइमारी कमिटी रंना आंफ्रो साइक्लांगा कारण नुकजाखा अनेक समय पार्टीओ इनग्रेटिंग दंयो गा आ बररगले तामंगै बर पार्टी नि सामुं खायाबा पार्टीओ हमयां दं आपनो संबुजि थाय आमनि बागै जे प्राइमारी कमिटी दंनाय ती प्रामथानि सलारक कतिनि खूब कम न और प्राइमारी कमिटी बरक दंबाय चारटा बुरियावनो बाहायनो सावो देसंनाय आमो सलारनि क्षेत्रबो सेम नंनाय बुरिनि क्षेत्रबो सेम नंनाय कारण प्राइमारी कमिटीनि बहुत किछु गुरुत्व दं सामु ताबो बोसगां जेफोर मेम्बार सिलेक्शन फाइनाय पंचायतनि चंमारिनि बागै आपरो 70% दायित्व दंनाय प्राइमारी कमिटी दगनि सागो नरक काहाम खरकसा सराय बरक मेम्बार सिलेक्शन खायदहना बागै पंचायतनि मेम्बार सिलेक्शन खायदहना बागै एवं बुरि बेदेग समयो आ दायित्वबोसो पालन खातो थाइमिया प्राइमारी कमिटी नांगफो साजाक नरा प्रत्येक मास मिटिं आसुक दी 2 रंनि थानंथुं सला रंनि थानंथुं मिटिं आसुगै प्रत्येक मास ब्रुम ब्रुम न गताल मेम्बार एड खाइदि नै जे प्राइमारी कमिटी रंना आंफ्रो साइक्लांगा कारण नुकजाखा अनेक समय